So guys, जों दा दैमाव थांनाय दारना गारियाव हमनाय थिखोनो मैया बिथि थांदों जोङो ब्रह्मनो गारिया बायदियाव दङ आरोना गाइस नों नायलांबाय थाना भिडिअ जोबजासिम मा मा जागोन दैमायाव नुगोन आरोना गाइस guys, vlog video, nung mana lang mana manja be. So guys, थिखांबाय नै जों दा अन्थाय बुंहां जाबाय आरोना नैया गाइस नायलांबाय था नैया बरनदि दैमा अखाबो हाबाय अखा हाबाय थादों गाइस थ' होमबा गाइस नायलांबाय था भिडिअ लगाओ बाबा मजा लुजासिगोन guys nih. Masang gue.
र' हेल' गाइस जों थांसै दा न'आव माने लुट जाबाय अन्थाइ थिखोखांबाय आरोना दा न'आव थांसै दा नै जों बिथिं थांगासिनो दोङो न'आव गारियाव नै बिथिं थांबाय बैयाव गाखोनोसै आरोना जों गारियाव नों नायलांबाय थाबानो जाबाय ना मा बुङो गाइस